बे खेबनिफ्राय आइजोफोरा जेबो मावालासे मोननो थांगासिनो दान मोनसेयावनो 10,000 रां। बेजों लोगोसेयैनो गेस सिलिन्डारखौबो मोननो हागोन 500 राङावनो। नंगौ, बे खेबाव कंग्रेस दोलोआ फोसावदों आइजो माहारि आरो लाइमोनफोरनि थाखाय माखासे गोनांथार सुबिदा। आइजोफोरनो दानफायाव 10,000 रां, 500 रांनि गेस सिलिन्डार, बेसेन नाङाजासे फरायनायनि सुबिदा, लाइमोनफोरनि जौगानायनि थाखाय बायदि बायदि मावथांखि आरो गुबुन गुबुन गोबां। नाथाय बे गासै सुबिदाखौ माब्ला मोनफुंगोन? फैगौ 25 नभेम्बर खालारखालि खुंफुंजानो थांगासिनो राजस्थान बिधान सभानि बिसायख'थि। आरो बे बिसायख'थिनि थाखाय कंग्रेस दोलोनि गोख्रोङैनो बिसायख'थि फोसावदिंनाया सोलिगासिनो। गोहोआव फैनो फारफ्रोमथिंनिफ्रायबो साखाफारा जागासिनो कंग्रेस दोलोआ। आरो गोहोआव फैनाय लोगो लोगो रायजोनि माखासे गोनांथार सुबिदाफोरखौबो मावफुंनानै होनो थियारि कंग्रेस दोलोआ। बेबादिनो बिसायख'थियाव देरहाहोनो हायोब्ला बैफोर गासै सुबिदाखौ होनायनि बाथ्रा बुंदों कंग्रेस दोलोआ। बिसायख'थियाव गावनि दोलोखौ देरहाहोनांगौनि थाखाय राजस्थान रायजोनि जायगा जायगा मेल मिटिं खुंगासिनो कंग्रेस दोलोआ। बेबायदिनो राजस्थाननि मोनसे गिदिरथार बिसायख'थि फोसावदिंनायाव राजस्थाननि गिबि मन्त्रि अशोक गेहलट बिथाङा कंग्रेस दोलोनि गाहाय नेतारि प्रियंका गान्धीनि नुजाथिनायाव राजस्थान रायजोनि रायजो राजा आरो आइजोफोरनि थाखाय माखासे गोनांथार बाथ्राफोरखौ बुंथिनानै होयो। बिथांमोननि फोसावदिंनाय बादिब्ला गोहोआव फैनायनि उनाव गंफ्रोमबो नखरनि आइजोफोरनो दानफायाव 10,000 रां होनाय जागोन। गेस सिलिन्डारखौ 500 रांनि बेसेनावनो मोननो हागोन। बेसेन नाङाजासे फरायनायनि सुबिदा, लाइमोनफोरनि जौगानायनि थाखाय बायदि बायदि मावथांखि लानानै हाबा मावहोगोन आरो गोबां। आरो बे सुबिदाफोरा राजस्थाननि थाखायल' नङा, गासै रायजो जाय रायजोआव बिधान सभानि बिसायख'थि जानो थांगासिनो बै रायजोफोरावबो कंग्रेस दोलोखौ गोहोआव लाबोनो हायोब्ला बे सुबिदाफोरखौ होनाय जागोन होननानै फोसावनायखौ मिन्थिनाय जादों। नाथाय फैबाय थानाय बिसायख'थियाव कंग्रेस दोलोआ रायजो राजानिफ्राय माबायदि अनसायनाय मोनगोन बेखौ समासो मिथिसिगोन। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।